ओ माँ गो, इतना गंदा ट्रैफिक। शिट यार। बोरै जानांगौ, माला थांमोननांगौ? बिजेपिनि मिटिं जादों न'? बिजेपिनि मिटिं जादों। अजा हाबलांगोन दा। So hello everyone, welcome back to my YouTube channel again. So नोंथांखौ दिनै मोनसे गोदान ब्लगाव बरायनानै लाफिनग्रोनाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो फुंखा ब्लग चेनेल। दायो गाइस नै जोङो ओंखारबोबाय आरोना इभिनिंनि। दा नै बोथोरखौ नायनो हागोन नोंथांमोना, वेदारखौ बरिया जानानै दं आरोना। माने जेबो सान्दुङानो गैया आरो दिनै। एसे सिगाङावसो अखा हानानै थांबाय, माने दा नै बरिया सायख्लुम जानानै थाबाय आरोना। ओमफ्राय ओरै दङ नै बस फंबाय दं ओरैनो। हेल', बोरै खबर सबर? दा मोजाङैनो दं दा? आदसा, दायो एसे गिदिंनानै फैनोसै ना फैया? एसे गिदिंनानै फैनोसै, बरियानो बार जाना फैनोसै न'। स' नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबानो जाबाय आरोना। जोङो बहुद ट्राफिक, एसे माने कासिक'त्रा हायार सेकेन्डारि स्कुलनि फिल्डआवहाय बिजेपिनि मिटिं जादोंमोन आरोना गाइस। कासिक'त्रायाव एसे ट्राफिक लोगो मोनबोबाय, बाव एसे लेट जाबोबाय आरोना। दा टाइमा नायनो हागोन नै 3:30 जानोसै, 3:25 जाबाय आरो। ओमफ्राय नै खनसे नायनानै लादो गाइस गारिनि कन्डिसनखौ। फुरा लेथ्रा जानानै दंजोबो। आं सुयैया माबासो जासिगोन, सप्ताथाम सप्ताब्रैसो जासिगोन आरोना गाइस। नै नोंथांमोना नायबानो मिन्थिखागोन आरोना, हमनो हाखागोन। आरो दालाय मा अखा बोथोर ना, ओंखारबानो लेथ्राया नांखायो। स' बाद दे बेफोरो, सुबानो थांफिनजोबो। दायो जोङो थांग्रोसै आरोना गाइस। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। थ' मा ट्राफिक माथो, अबेबा मिटिं जादों नामा? अच्छा फावसै ओ माँ गो, इतना गंदा ट्रैफिक। शिट यार। बोरै जानांगौ, माला थांमोननांगौ? बिजेपिनि मिटिं जादों न'? बिजेपिनि मिटिं जादों। अजा हाबलांगोन दा। बेबायदि ट्राफिक जाबाय आरोना कासिक'त्रा जाम फुरा।
मारै जाखो दाबो क्लियार खालामनो रोंने हा কি মিটিং হয়েছে এটা জাম করছে না মাংস गैयालै गैया नै बोरै थांगोन नैबे डिस्टार्ब खालामबायना लाग गया बेन्चट 2 hours later मोजानो सान्दुंबो गैया गाइस बरिया गिदिंनानै फैनोसै आरोना स' नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय ना मा होनो रेडि we are ready to ride guys we are ready to ride स' BTC आव इलेक्सननि दोहौ जागासिनो ना लोगोफोर स' बयबो गावबागाव मोजां लिडारखौ सायख'बानो जाबाय आरोना जानला मोनला लिडारखौ सायख'नो नाङा जाय लिडारा पाब्लिकजों दङ रायजो राजाजों दङ बे लिडारखौ सायख' आरोना लोगोफोर मिथिबाय नोंनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो दैयाव थांगार होनो नाङा नङाबा बरबाद जागोनलै सोर बरबाद जागोन गाइस नोंथांमोना बयबो मिथिखाबायानो जानांगौ ना सोर बरबाद जागोन सोरबायदि लिडारखौ सायख'योबा लाब जागोन लस जागोन बेखौ नोंथांमोना इमेजिन खालामनायनि माइन्डथ' थाखागोन ना मानोथो थाया जानो स' नोंथांमोना मिथिखायो बयबो आं बुंबाय थाला दा बुंबाबो अभार स्मार्ट होनजालायगोन आरोना स' गाइस आं रावनिबो पलिटिकेल पार्टिनि मानसि नङालै मिथिबाय आं गेजेरनिसो आं डाइरेक्टलिखा सिदा सिदिखा स' नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि भटखौ होबानो जाबाय आरोना मोजां लिडारखौ सायख'नानै बेखिनियानो आंनि बुंनांगौआ लोगोफोर दायो थांग्रोबाय थानि 15 आगस्ट'आबो फैसिगोनानो गाइस नङा होनबा दिनै खय थारिख दिनै 10 थारिख न' नै गैला माथो सानबाल'सै थ' नोंथांमोना अबाव थांनायनि प्लान लादों एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय हाब जेरावबो पुलिस जोबथार माथो मा फैदों दा न' बेखायनो पुलिस जोब नै मोनफ्रोमबो ट्राफिक पइन्टआव पुलिस जोब आरोना गाइस मा फैबा पुलिस दोनजोबथारो माबाया खोलाहा अखा हादों गाइस नायनो हागोन बैथिंजाय बे साइडआव अखा गैया आरोना बरिया जों दा मजा राइड खालामगासिनो गाइस सलिड न' राखालदु फैबाथाय बेखिनि ससेखौ बिराद मोजां मोनो आं मानो आंबो मिथिया आरोना लोगोफोर जायखिया गोसोआव माबा मोनसे मोजां नाङो आरोना बे ससे लामाजों फैबाथाय दायो मिथिया गाइस नोंथांमोनाबो मोजां नाङो जानांगौ न' आंबो मोजां नाङो आरो माने दाथ' जोङो गवालपारा लाइनजोंसो थांगोन नालाय गाइस जोङो राइड लानोसै आरो ओइ आयौ बेबादि स्पिड ब्रेकार होयो नालाय दायो राइड लाबाय गाइस फ्लाइअभार जाबा मोजां जासिगोन आंना गारिया माने नैबे किल'मिटार पार आवारा जेब्ला आं फुङाव ओंखारो अब्ला माने नैबे बुस्थुआ खारा जिर'आवनो थाबाय थायो गारिया रानिंआव थाबाबो बुस्थुआ जिर'आवनो थाबाय थायो आरो मा जादों आं हमनोनो हायाखै बुस्थु जेब्ला 3-4 किल'मिटार सालायो अब्लासो खारो आरोना माने बुस्थुआ गरम जाबासो खारसै खोमा ना सिङाव बै थारफोरनि माबा जयेन्टफ्रा गनानै दङ गनो माने मोजाङै टाच जायाखै जानांगौ बेफोरबायदि जानो हागौ आरो सिङाव माने प्रब्लेम जाबाय बुस्थुआ जेबो नङा बेखौ आं बानायगोन गोसोआ बोरैबा मोनो आरो बेबायदि नुयोबा माने बिराद बायो आङो गाइस बेबायदि एसे प्रब्लेम जाबाथाय माने गोसोआ सुखुआ आरोना आंनिया आं बिराद लाभ खालामोना मेसिन बुस्थुखौ गाइस जेखुनु गारियानो जा बुस्थुआनो जा बिराद लाभ खालामो आङो बेखायनो गोसोखौ मोजां मोना माबा मोनसे प्रब्लेम जाबाथाय